अनलाइननि बुस्थु बिहरनाया हामासो नै माबायदि ओरैबायदि मोजां नङा नै दालाय गोलाव खालामलाय नोङो नै माबायदि मासे माहाजोननोलै आयंआलाय बिराद माहाजोन ना नै बिथाङा एलाय आयंआ बिराद माहाजोन बा नै बेयो बायखाना खिग्रा बा माथो बरियालै आरो बेयावबो दंबावदां दुगैग्रा नै बा बरिया कारेन्ट होबा स्रां जालायगोनदां नै ओइला दुगैग्रानि माने बेयाव बेखौ लागायबोला दैया गुदुं जायो आरो बेनिफ्राय फैबोला नङाबा बेखौ लगायाब्ला दैया गुसु जाना फैयो दुगैनो हाया गोजां बोथोराव दैयाबो आरो माबायदि फैयो ओइलायदि आंखौबो नुजालायदों नै बेयाव ओरैबायदि माहाजोनफोरा बेबायदि मोजां मोजां बानायो सोरबाफोरा दुखियाफोरा बिदि मावनो हाया थाखा फैसा गैया बेनिखायसो सोरबाफोरा मावनो हाया ओरैबायदि माहाजोनफोरा दामिनि मावनो हायो टाइल्स गोनांबो होनो हायो मा ओरैबायदि हायो सोरबाफोरा न' बिल्डिंबो बनायनो हायो ओरैबायदि माहाजोन गोराफोरा न' बिल्डिं बनायनो हायो बेनिखायसो सोरबा दुखियाफोरबो मानसि दं आरो बेफोरबायदिखौ आं रागा जोङाखै आं बुंदोंसो आरो जेनेबा बुंदों सोंदों आरो बेयावबोथ' अनेक 5 लाख 6 लाख थांनोबो हागौ बेखौबो बुंला बेनिखाय आरो न' बिल्डिं लुनायफोरा 20 लाख 30 लाख 40 लाख 50 लाख थाङो बेनिखायनो बेफोरबायदिबाबो माहाजोन आरो नै बिथाङा आयंआबो बिराद माहाजोन नै आयंआबो बिराद माहाजोन एलाय गारबो दंबावो नै गार नङा बैयावबो दंबावोसो बिथाङा फोरोंग्रा डाइरेक्टरा बे नोंथाङा माहा मोसागोन माहा मोसागोन अबे हबा माने मा बाप्टिस्ट कनभेन्सननि अबे जायगायाव जागोन सोनाय बाथाबारि दायो जोंनि आमजुरि बास्राइटनि मोसानाय सोलिदों आरो बिथांमोना 3 तारिखआव 2 3 4 5 तारिखआव समा जागोन आरो बर' पाब्लिक कनभेन्सननि दायो आं मोसानाय नायदों आरो एलाय 1 बिघा 60 लेसाल मा नायदों सार बागाना बातरि फोरिदों मा बातरि फानजोबाना बे बा नुखाबायना मा गेलेदों पाबजि सोरजों गेलेदों हारसिंनो सोरखौ गावदों आंखौनो सोरखौ गावदोंब्रा मा खालामनो नागिरदों ओइ देखाया नै आंखौ टेन्डार खालामनो नागिरदों नामा लिंहरलाय बेखौ नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामना हो नोंथांमोना साबस्क्राइब खालामाखैब्ला अननानै साबस्क्राइब खालामना लादो आं बिनि सायाव गोदान भिडिअ लाबोनो हागोन जय बर' हारिनि